मानगोनां बिटिसिनि बारग' CM मानगोनां प्रमद बर'आबो गोरिब न'खरनिनो फिसामोन आरो दानि आथिखालनि बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङाबो गोरिब न'खरनिमोन आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआबो गोरिब न'खरनिमोन। बेनिफ्राय जोंहा मानगोनां भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङाबो गोरिब न'खरनिनोमोन। आं दानि बावै फेसबुकाव नुदों मोनसे भिडिअ' मालानि मा समनि भिडिअ'मोन आंनि आन्दाजाव मैया दाख्लै हगारनाय नामा, जिखुनु जाया माला हगारनाय बेजों सोमोन्दो गैया, बियो जोबोद बिखायाव नांथावना बाथ्रा। गोरिब दुखियानि न'खराव सामफ्रामबो दुमदाखाल नांलाय खमलाय आरो टेनसनजों भुगिनांबाय थायो जाहैदों आरो जानाय लोंनाय सुख सान्ति मोनजाया जाहैदों आरो मा बुंबावदोंमोन, जिखुनु जाया आं बिथांखौ सोंखारिनो सानाखै, बिथाङा गावनि सानखांथिजों सानना मोनबाय, बेखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायबाय। गासिबो मोजां मोनदोंबो जानो हागौ, गाज्रि मोनदोंबो जानो हागौ, जिखुनु जाया आं बेखौनो बुंनोसै, मा नोंसोरबो गोरिबैनो थाबाय थानोसै ना बले गोरिबनिफ्राय एसे सोलायनोसै ना मा सानो? आंनि मथेबाथ' बे बुहुमाव गोरिब गुन्द्रा होननाय रावबो गैया। गावनि देहाखौ लायोबा बेसेबां क्रर टाकानि मालिक बेखौ सानोबाबो दुखिया नङा। आरो जोंनि बर'नियाव हा हुआ बेसे दं? सोरनाबा दङ 5 बिगा 10 बिगा, सोरनाबा 20 बिगा, सोरनाबा 100 बिगा। बै 100 बिगाजों लानानै 5 बिगाखौ रुजुबा जायाना। हायाथ' दंखाजोबो, 5 बिगाया 10 बिगाया 12 बिगाया गासिनाबो दं, जों बर'फोरनाव आरो गुबुन जाथिनाव गैया जानो हागौ। गुबुन जाथिखौथ' सोंखारिना बुंखायाखै, बर'फोरनि गेजेरावसो बुंदों, बर' रावजों बुंदों जेला बर'आनो जाखागोन, बर'खौनो बुंदों। आंबो बेखौनो बुंगोन, जिखुनु जाया जों रावबो गोरिब गुन्द्रा नङा। आरो जोंहा बारग' बिटिसिनि CM मानगोनां बिथाङा थांनाय 5 बोसोराव सरखार सालायदोंमोन, मानगोनां प्रमद बर'आ। बिथाङा बे 5 बोसोराव एन'का बुंबाय गोरिब गुन्द्रा गोरिब गुन्द्रा गोरिब गुन्द्रा, गोरिब गुन्द्रानि सायाव माने खामानि मावदोंबो। जिखुनु जाया मावनाय मावैया जेबो गेदेर खोथा नङा, जिखुनु जाया गोरिब गुन्द्रा सोदोबा बहुद गावनि हारिनि मानसिफोरखौ लाजि फोनांनायावबो लाङो। रावबो गोरिब गुन्द्रा गैलिया दानि जुगाव। आरो गोरिब गुन्द्रा होनदोंना जायखौ नोंसोरो गोरिब गुन्द्रा सानो, बैनि फिसाफोरा खमसे खम 10 फरायदों, 12 फरायदों, सोरबा BA पास फरायदों, सोरबा BCom फरायदों, सोरबा BSc फरायनानैबाबो दङ, हाथाराखैबाबो मेट्रिक पास जानानै दङ, सोरबा 9-10 सिम फरायबाय द्रप थाबाय। थाखा फैसायाव खिन्थु बिसोरखौ रुजुनाङा, बिसोरो एन'का थाखा खामायोना क्लास 9-10 फरायनानै गारनानै थानाय मानसिफोरा। बिसोरनि न'खौ नायनानै गोरिब गुन्द्रा बुंजायालै। जायनि न'खौ बायला जिला, जायनि न'खरखौ गोरिब गुन्द्रा सानना, बिसोरनि सिङाव बहुद फैसा थायो।
आरो बिसोरनियाव एन'का सान्थि थायोना न'खराव जायखौ नोंसोर गोरिब गुन्द्रा सानोना बिसोरनि न'खराव माने संख्रि बानलुजों सोमनानै जाबाबो बिराद सान्थि थायो खिन्थु माहाजोननि न'खराव संख्रि बानलुजों जाया संख्रि बानलुजों जानांगौबाथाय बिसोरनि न'खराव दुमदाखाल दाङाबाजि बुलाय सुलाय देथारलायगोनबो बाराबा आरो गोरिब माने मा होनो माहाजोननि न'खराव माहाजोननि न'खरनि फिसाफोरा लेखा फरायाव गैयाथ' जेसेबां बड'लेण्ड मा होनो बड'फा UN बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामाव मोनसे मिसन बानायदों 50 मिसन बानायदोंमोन ना बेयाव गासिबो गोरिब गुन्द्राफोरासो थाङोना गोरिब गुन्द्राफोरासो जायगा मोनो माहाजोननि न'खरनि साबेसे दं नोंसोर रिसार्च खालामबा मोनगोन आरो प्रमद बर'आबो गोरिब न'खरनिनो आरो जोंहा मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङाबो गोरिब न'खरनिनो होमबा सोरखौ गोरिब गुन्द्रा बुंनो गोरिब गुन्द्रा नङा गोदोनि समाव गोरिब गुन्द्रा दंमोन जानांगौ दानि समाव गोरिब गुन्द्रा गैला दा नोंसोर जायगायाव गोरिब गुन्द्रा होननानै सानना बिसोरनि फिसाफ्रा एन'का टेलेन्टेड जायोना बा माने बिसोरो आंखालजों जुजिबोनाय मानसिना ओंखायनो इसोरनि दिमागा गोरिब गुन्द्रानि फिसाफोरा माने एन'का कन्ट्रलाव थानो हायो माने सोरबा बुलायनायखौ माने सलुसन खालामना होनो हानाय केपासिटियाव थायो माने गोरिब गुन्द्रानि फिसाफोरा आरो रावजोंबो बुलाय सुलाय खालामा आरो गानजा सोबा फ्रि फायार गेलेया गेम गेलेया जुवा गेलेया गोरिबनि फिसाफोरा खिन्थु माहाजोननि फिसाफोरा फैसा एभेलेबेल मबाइल गिदिर गिदिर लागोन बाइक लागोन ओमफ्राय गानजा सोबगोन बिरि सिगारेट सोबगोन जौ लोंगोन थाबनो बाइक साखावलाबायना एक्सिडेन्ट जालाबायना थैगोन गोरिबनि फिसाफ्रा माने फैसा गैया नालाय माने बाइकबो गैया मबाइलबो गैया बेनिखायनो माने बिसोर थैया थाबबो फैसा गैया नालाय गानजाबो सोबनो हाया बिरि सिगारेटबो सोबनो हाया थांखु बिरिबो जानो हाया बिमल सिखरबो जानो हाया आरो गोरिब मानसि नालाय ओंखायनो गोरिबफोरनि माथाया दिमागा बहुद टेलेन्टेड जायो ओंखायनो सुपार 50 मिसनाव माने गोरिबनि फिसाफ्रा बिराद जायगा मोनो आरो जिखुनु जाया आङो बिथाङाथ' नुखागोन बायदि मोनदों आं माने गावनि भिडिअनि सायावनो लाबोनाय जाबाय नाथाय माने उल्था लाबोनाय जादोंथ' आङो बेनिखायनो एसेबाबो नांखागोन जिखुनु जाया आं नोंथांनि नाम लायाखै ओंखायनो गाज्रि दामोनसै आं निमाहा बिबाय सरि जिखुनु जाया भिडिअखौ फोजोबनायनि सिगां साबस्क्राइब खालामबानो जाबाय इउटुबाव नायदोंबा आरो फेसबुकाव नायदोंबा फल' खालामबानो जाबाय लोगोसे लाइक थुनो दाबाव हानायमानि लोगोफोरनो शेयार खालामना हो गोजोनथोंसै।